खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय बिमा बिफाफोरा सांग्रां जा गाव गावनि उन्दै गथ'खौ लानानै सांग्रां जा उन्दै गथ'साफोरा लामा सामा बहाबा थाङोब्ला आरो फरायसालियाव थाङोबा बिमा बिफाफ्रा सांग्रां जा मानोना क'क्राझाराव गथ' लांखारग्रा सासे सन्देह गोनां सुबुंखौ हमनो हादों खाथि खालानि सुबुंफोरनि नाजानाय आरो गथ'नि बिमा बिफाया सम मथे सौहैनायनि जाहोनावसो सासे उन्दै फरायसा हौवासाखौ रैखा खालामनो हादों क'क्राझारनि औवाबारियाव थानाय आदर्श विद्यालया स्कुलनि साखाथियाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाथाया ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सासे आइसक्रिम फानग्राया क'क्राझारनि औवाबारियाव थानाय आदर्श विद्यालया स्कुलनि खाथि खाला माखासे साननिफ्रायनो थांलाय फैलाय जाबाय थादोंमोन थिग बेबायदिनो गथ' लांखारग्राया खाबु नागिरबाय थानाय समावनो बिमा बिफाया स्कुलनि सिङाव थानाय समाव फरायसाया स्कुलनिफ्राय बायजोआव ओंखारबोदोंमोन आरो आइसक्रिम फाननाय नुनानै उन्दै फरायसा गथ'आ आइसक्रिम फानग्रानि सेराव फैदोंमोन बेखौ नुनानै आइसक्रिम फानग्राया गथ'साखौ लासै लासै गोजानाव लांनो नाजादोंमोन होननानै फोरमायथिदों बे समावनो हरखाबै बिफाया फिसाज्लाखौ नागिरनानै फरायसालिनिफ्राय बायजोआव ओंखारबोनायाव बे जाथायखौ नुसनदों उनाव खाथि खालानि सुबुंफोरनि मददजों दुथांखौ हमनो हादों अदेबानि सन्देह गोनां लांखारग्रा आइसक्रिम फानग्राखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो जाहाथे गासै उन्दै गथ'सानि बिमा बिफायानो जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखाय खावलायदों सोनाब बंग'आव सुबेन्दु अधिकारी बिथाङा बिजेपिनिफ्राय गिबि मन्त्रि महरै समायखिरा लानायनि उनावनो बिजेपि सोरखारनि एक्सनाबो सोनाब बंग'आव जागायजेनबाय बिजेपिनि एमएलए सतीश तिवारी बिथाङा कलकातानि बन्दराव बांलादेशीफोरा आयेन बेरेखायै थाफैनायखौ होखारनो थाखाय प्रशासनजों सावरायहैदों आरो बिथाङा गावबो नुजाथिहैदों ओजोंहाय आसानसोल ओनसोलावबो 15 बोसोरनिफ्रायनो बन्द जानानै थानाय गंसे दुर्गा मन्दिरखौ बिजेपिनि गुबुन दैदेनगिरिया बेखेवहैदों मोनसे धोरोमनि सुबुंखौ गोजोन होनो थाखाय भट बेंकनि राजखान्थि खालामनो थाखायनो बे गोजाम गंसे मन्दिरखौ थांनाय टीएमसी सोरखारा थांनाय 15 बोसोरनिफ्रायनो बन्द खालामनानै दोनदोंमोन होननानै फोरमायथिदों दा बिजेपिनि दैदेनगिरिया रायजो राजाफोरखौ जयैनो लोगोआव लाफानानै दल पेम्पा दामनायनि गेजेरजों रंजा बाजायै मन्दिरखौ बेखेवफिनबाय नाथाय दासिमबो हिंसायारि जाथाय जानाया जोबनानै थाङाखै सोनाब बंग'आव नर्थ 24 फारगानास जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफ्राव दासिमबो हिंसायारि जाथाय आमदांगायाव हिन्दु नखरनि सोद्रोमाफोरखौ इस्लामिक जिहादिफोरा गाग्लोबफैदों होननानै फोरमायथियो बिजेपिनि मददगिरि होननानै न'आव फैनानै बुफाय बुसि खालामफैनायजों लोगोसे अन्थाइ इथा बायदिखौ न'आव खुबैदों आरो आइजोफोरखौ जिनाहारि खालामनो हुमखिबो होलांदों होननानै फोरमायथियो बेराफारसेथिं खेजुरि ओनसोलावबो दुथांफोरा गोबां गलाफोरखौनो सावदों आरो बेयाव टीएमसीनिया बिजेपिनि सायाव अजदखौ होदों बेबायदिनो सोनाब बंग'नि दाब जायगायाव बबेबा जायगायाव बिजेपिनिया टीएमसीनि सायाव गाग्लोबदों आरो बबेबा जायगायाव टीएमसीनिया बिजेपिनि सायाव गाग्लोबदों नगावनि मरिखलंआव थांनाय 23 एप्रिलाव लुथिनाय जाथाय जादोंमोन सासे डक्टरनि न'आव लुथिनाय जाथाय जादोंमोन बिसि आरो फिसायखौ गाग्लोबनानै न'आव थानाय रां रुफाखौ लुथिनानै लानानै थांदोंमोन दाखाथिफोरा बे जाथायाव जोखोम जानांनाय बिसि आरो फिसायखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय जादोंमोन नाथाय फिसायखौ रैखा खालामनो हानाय जाबाय बिसिखौ रैखा खालामनो हायासै गोलाव सम देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानायनि उनाव बिसिया दा जोबथा हां लाबाय फोरमायथिनो गोनांदि थांनाय 23 एप्रिलावनो लुथिनाय जाथाय जादोंमोन गिबियाव फिसायखौ गाग्लोबदोंमोन दाखाथिफोरा बेखौ नुनानै बिसिया होख्राव होसि खालामनायाव बिसिखौबो दाखाथिफोरा गाग्लोबदोंमोन बेनि उनाव गासैबो मुवा बेसादफोरखौ लुथिनानै लानानै थांदोंमोन बेनि उनावनो जोखोम जानाय हालोदाव बिसि आरो फिसायखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन जेराव फिसायखौ रैखा खालामनो हानाय जाबाय नाथाय बिसिखौ रैखा खालामनो हानाय जायासै बे लुथिनाय जाथायनि दायनिगिरि साद'खौ पुलिसाबो एरेस्ट खालामबाय मुंफ्रा राजिबुर रहमान रेजाक आली नूर हुसैन अमर आली मिन्टु हुसैन आरो नाजिरुल इस्लाम ओजोंहाय दाखाथिफोर गाग्लोबनाय डक्टरनि मुङा रन्जित सयकिया आरो बिथांनि बिसिनि मुङा रुपरेखा भुयामोन पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला रुपरेखा भुयाया बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव सनानि बायदि नुनाय गेदेर मालाखौ गोदोनायाव गानदोंमोन जायखौ नुनानै राजिबुर रहमान मुंनि सिखावा डक्टरनि न'आव लुट खालामोब्ला गोबां सना रुपा मोननो हागोन होननानै सानदोंमोन जायनि थाखाय बियो सिखाव लोगोफोरखौ बुथुमदोंमोन आरो 23 एप्रिलनि हरनि समाव डक्टरनि न'आव सिखाव खावनो थाखाय थांखि लादोंमोन बे लेखायै हरनि 1:30 रिंगानिफ्राय लानानै 3 रिंगासिम नखरनि सोद्रोमाफोर उन्दुलांनायखौ सिखावफोरा बायजोआवनो थानानै नेदोंमोन नाथाय गोलाव समसिम 3थासिमहालागैबो नखरनि सोद्रोमाफोरा उन्दुयैलाय सिखावफोरा
गुबै दरजाखौनो थोंजोङै सिफायनानै डक्टरनि न'आव हाबदोंमोन आरो डक्टरनि बिसिनि सायाव गाज्रि सिखाजों गाग्लोबनानै न'आव थानाय रां रुफाजों लोगोसे सना रुफाखौ लुथिनानै लानानै थांदोंमोन। नाथाय जायफोर सना रुफाखौ लुथिनानै लानानै थांदोंमोन बेफोरो मोनसेबो सनानि नङामोन। लोगोसे सिखावा लुथिनानै गासै 1,50,000 रांल' मोनलांनो हादोंमोन होननानै पुलिसा फोरमायथियो। दिल्लीयाव उदखारि गाग्लोबनाय जानो हागौ। हाइ एलार्ट फोसावदों दिल्ली पुलिसा। दिल्लीयाव उदखारि गाग्लोबगोननि खौरां मोन्दों। बेनिखायनो दिल्ली पुलिस आरो सिकिउरिटि एजेन्सिफोरा गोख्रों नोजोर लाखिदों। मोनफ्रोमबो जाथावना जायगाफोराव गोख्रों नोजोर लाखिदों। दा बे समाव दिल्लीयाव सन्देह गोनां सुबुंनि थांलाय फैलायनि सायाव, सन्देह गोनां मुवा बेसाद लांलाय लाबोलाय खालामनायनि सायाव आरो माखासे जायगाफ्राव गारि लाखिनानै दोननायनि सायाव गोख्रों नोजोर होदों। सिकिउरिटि एजेन्सिनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दिल्लीयाव थानाय गोनांथार मावख'फोर आरो गोबां सुबुं थुबुर जाग्रा जायगाफोराव गाग्लोबनाया जानो हागौ। खौरां मोननायनि उनावनो दिल्लीयाव सांग्रां जादों सिकिउरिटि एजेन्सिफोरा। माखासे जाथावना जायगाफोर जेरै बिजेपिनि हेडक्वार्टारफोर आरो खाथि खालायाव थानाय सोरखारि मावख'फोर बेयाव गोख्रों पुलिस आरो सिकिउरिटि एजेन्सिफोरखौ दोननाय जादों। बम डिसप'जेल स्क्वाड, स्नेपार डग, फायार सार्भिस आरो बेबायदिनो गुबुन गुबुन एजेन्सिफोरखौ थाग थियारि खालामनानै दोननाय जादों दिल्लीयाव। ओजोंहाय तामिलनाडुआवबो विजय थालापति बिथाङा तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि महरै समायखिराखौ लाबाय। टिभिके राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि विजय थालापति, जाय बिथाङा एक्टरनिफ्राय राजखान्थियाव फैदोंमोन, बिथाङा तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि महरै समायखिराखौ लाबाय। कंग्रेस आरो माखासे दोलोफोरनि मदद लानानै बिथाङा सोरखारखौ दाबाय। गभर्नरखौ गोबां खेब लोगो हमनानै सावरायनायनि उनाव समायखिराखौ बिथाङा लाबाय, जेराव विजय थालापतिखौ मदद होनो थाखाय लाख लाख रायजो राजाफ्रा नुजाथि फैदों। मैयानि सानाव रायजोनि दाब दाब जायगायाव जाब्रबथायफोर जादों, जेराव माखासे सुबुङा जिउबो खोमानो गोनां जादों आरो माखासेया खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। बेनिनो मादाव चिरांनि सामथाइबारियावबो गंसे गारिया जाब्रबथायजों मोगा मोगि जानो गोनां जादों। गारिया कन्ट्रल खोमानानै नेशनेल हाइवे 27 आव बेलथायहैदों आरो बे जाथायजों गारियाव थानाय ड्राइभार आरो हेन्डिमेना गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। उनाव पुलिसा रैखा खालामनानै काजलगाव सिभिल हस्पिटालाव सानैखौबो फाहामथायनि थाखाय थिसनदों। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि गरचकआवबो स्कुटि आरो गंसे बाइकनि गेजेराव गोख्रों सौग्रावलायनायाव सासेया जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया जोखोम जानो गोनां जादों। मटर साइकेल सालायग्रा बिश्वजित राभानि जिउ खहा जादों आरो स्कुटि सालायग्रा गणेश बसुमतारी बिथाङा बे जाथायनिफ्राय जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो बिथाङाबो जोखोम जानो गोनां जादों। ओजोंहाय बशिष्ठनि राजा लामायावबो साखा खब्रै गारियाबो जाब्रबथायजों मोगा मोगि जादों, जेराव सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। जाब्रबथायाव गारिया गासैबो थेर बेथेर जाजोबदों आरो गारियाव थानाय सानै सुबुङा बे जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जादों। थिग बेबायदिनो कामपुरावबो माल लांनाय ट्राकआ साइकेल सालायनाय सुबुंखौ सौख्रांदों, जायजों साइकेल सालायग्रा सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय सुबुंनि मुङा निरन्जन नाथ होननानै मिथिनो मोननाय जादों। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दासान्दि HS फार्स्ट इयारनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाया जागासिनो दङ। स्ट्रिम हिसाबै आर्टस थागोन। गोजौ सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फोरोंथाइ होनायनि राहा दङ। मिडियाम हिसाबै बर' आरो इंराजि जागोन। 12 एप्रिलनिफ्रायनो मुं थिसननाया जागासिनो दङ। उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरमेन्टेल फिल्ड स्टाडि बेफोरखौ लानो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलदा आलदायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनायनिबो खाबु दङ। बेनिख्रुइबो आरो मोनसे गोजोनथाव खौरांसिनबावा जाहैबाय, जायफोर फरायसाफोरा 75% बा 75% बा बिनि बांसिन लानानै उथ्रिसार जानो हादों, बिथांमोन 7 फरायसाफोरनि थाखाय फरायनायजों लोगोसे जानाय थानायखौबो बेसेन नाङै खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो जायफोर फरायसाफ्रा गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9101488399। बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनानै मोजाङैनो सावरायनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।